हाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। जों गोबाव सान जाबाय आरो भिडिअ खालामाखै, प्राय 4-5 दिनसो जाबाय जों भिडिअ बानायनो हायाखै। दिनैसो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय। नोंथांमोना जानांगौ मोजाङैनो दङ, जोंबो दङ बिदिनो मोजाङैनो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसे खम सिगां नुगोन जानांगौ दे, माने आं माने टाइम थोस्लाबाना मुनुआ बिराद डिस्टार्ब खालामबाय थायो आरो गेलेबाय थायो, नायबाय थानांगौ जायो। बिदिनो सानसे बेजों थानायावनो जाहोना, बिदिखाय आं टाइम मोना सानाव बेबायदि भिडिअ लाबाय थानो। बेनिखाय भिडिअखौ हराव बानायनाय जादोंखाय एसे खमसि नुनो हागौ आरो नोंथांमोना। बेखौ नोंथांमोना गाज्रि दामोन। माने मा जाबाय, बे खाननैसो जोङो भिडिअ बानायैनि कारना माने एकदम भिडिअ बानायनो गोसो जाथारा बेबायदि जादों आरो। माने मा जायो, मेङो, गथ'खौनोबो टाइम होनो हाया नालाय, स्कुलनिफ्राय फैनानै बेजोंनो थाबाय थायो। बेबायदि भिडिअ बानायनो समानो थोस्लाबा आरो सम मोनबाबो जोङो भिडिअ बानायनो गोसो जाया बायदि जादों। मानोना भिउसआनो बारा फैयाना जोंहा। भिउस बारा फैयाबा जोंहा भिडिअ बानायबाय थानो गोसो जाया लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना फोरमायहरलाय लोगोफोर, माबायदि भिडिअ लाबोबा नोंथांमोना मोजां मोनगोन, बेबायदि जोङो बानायनो नाजागोन। भिडिअखौ नोंथांमोननि माने हांख्रायनाय बायदि जोङो बानायनो नाजागोन। बेनि थाखाय नोंथांमोना अन्नानै कमेन्ट खालाम, माबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनो। नै दायो हरानो जाबाय भिडिअ लानायावनो। बेबायदि दाबो आरो आंहा खामानि दंखायो, नै बेबायदि बेबायदि कपि स्कुलनि दाखालि हाफ इयारलि जानायनि माने कपिफोरखौ नायस्लाबनोनो टाइम मोनाखै आं, समानो थोस्लाबाखै आं। बेबायदि आरो दंबावो बान्डोल मोननैसो नायनो, 9-10नि आरो बेबायदि दा खेवनोनो हायाखै बेखौ। बेबायदिनो आरो बिराद मेंनायजों बानायजों बिदि भिउस जायैजों माने जोंहा भिडिअ बानायनो गोसो जाया बेबायदि जादों आरो लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना अन्नानै कमेन्ट खालाम, माबायदि भिडिअ बानायनांगौ, नोंथांमोना माबायदि भिडिअ बानायबा मोजां मोनो, बेखौ जोंनो फोरमायहरबा जों बिराद मोजां मोनगोन। बेनि थाखाय नोंथांमोनखौ माने अन्नानै माने भिडिअखौ माबायदि लाबोनांगौ बेखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बेलेग माने एसां माने स्पेसियेल नङा आरो दिनैनि भिडिअ, जास्ट नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय आरो जोंनि गोसोनि खोथाखौ। जों जे बे खाननैसो भिडिअ लाबोआखै, भिडिअ बानायाखै, माने मानि थाखाय जोङो भिडिअ बानायनो हायाखै, बेखौनो एसे नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै देखायबाय आरो। दा बेखिनियानोसै आरो लोगोफोर। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ नायनानै लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, आरो माबायदि भिडिअ बानायनांगौ बेखौ नोंथांमोना प्लिज खिन्थाहर। बेखिनियानो आरो दिनैनि भिडिअ। आरो बारा गोलाव खालामबाय थालिया भिडिअखौ, ओरैबाबो भिडिअ बानायनो गोसो गैया जादों आंहा। थेवबो एसे नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय। भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोना उननि भिडिअफोरखौ जोङो साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो नाजागोन, प्लेन खालामगासिनो दङ। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामबाय। बारा गोलाव खालामलिया, दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावबाय। आरो लोगोसे गोदान भिडिअआव जोङो लोगो मोननायनि आसा खालामनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय।